नै दायो जोङो दिरुं बादायनाय कम्पिटिसनाव थांगासिनो गासिबो फिल्डआव थांजोब्बाय गारिफोर एसे मोनहैजोब्बाय नै ओइ फिल्डआव दायो जों बादायसिगोन बेयाव दिरुं बोनाय माने हिन्जावफोरनिबो दङ हौवाफोरनिबो दङ दिरुं बोनाय बादायनाय दा जों बेयाव बादायनायखौ आं नोंथांमोननो खोन्थासिगोन नोंथांमोना नायलांबाय था नै जों दा थांगासिनो दिरुं बोलायनाय बादायनाय कम्पिटिसनाव माने एसे ओइ पेन्डेलनिफ्राय एसे गोजानाव आरो पेन्डेलनिफ्राय जास्ट हमना ला 200 मिटार गोजान बेनिफ्राय जा जों थांगासिनो फिल्डआव गासिबो थांजोब्बाय नै थांगासिनो नै ओइ उनावबो दंबायो नै सोरबा सोरबा थांगासिनो एबार दिरुंखौ बोनाय बादायनाय जासिगोन ओरैबायदि समायदों मानसिफोरखौ गोजा गोमो गाननानै नोंसोर बोगोन ना दिरुं बाजै बोगोन ओरैबायदि समायदों नै मानसिफोरखौ गोजा गोमो ओरैबायदि समायदों नोंसोर बोगोन ना दिरुं बोगोन ना नोंसोर बोगोन ना आदसा फार्स्ट प्राइजखौ लांगोन ना लाङा नोंसोरलाय फार्स्ट प्राइजखौ लांनो होनना फैदों ना माखौ आदसा नोंसोर गासिबो गेलेजोबगोन होनबा ना नोंसोरबो गेलेगोन दिरुं बोनाय गेलेगोन ना नोंसोरबो गेलेगोन सोर गेलेगोन दिरुं बोनाय गेलेगोन आदसा नोंसोर मा गामिनिफ्राय फैदों हा मा गामिनिफ्राय नोंसोरो बायफोरनि आदसा आरो नोंसोरबो गेलेगोन नामा माने फुरा माने बोलोखौ फोरानना फैखाथारदों आरो ना लांथारगोनानो माने आदसा नायनोसै दायो सोर मोनो नङा होमबा ना नैबेनो दिरुङा दा बेखौनो माने बोलायनाय बादिगोन बे दिरुंजोंनो नै ओरैबायदि गिदिर नुबायना बेखौनो दायो बोनाय बादिलायगोन नै दिरुङा बेजोंनो सेंग्रा सिख्ला आरो बोराय सेंग्राबो बादायगोन नै दिरुङा सेंग्राफोरजों हाया आरो एबार दंबाय दा खेबसेबाव ट्राइ खालामबावनि जायाखै खाथियाव फैजोब्रा गासिबो इयाव थानाङा मानसिया ब्रह्म रेडि ना इसोर जाबाय सलसलि टीम नायनै ओरैबायदि गोगोम गोराखा सलसलि टीमा बे जाबाय पलेन फंबाय बे जाबाय सनापुर टीम नै गोगोम गोराथार सनापुर टीम खोथादों
अबायपुर जोंमा आफाद बिथांमोनहाबो नै थांनाय बाराव नोंसोर गेलेदोंमोन ना बाहागो लादोंमोन थांनाय बोसोर एबारसो फार्स्ट ना आदसा मा नोंसोरो प्राइजखौ लांनो होनना फैथारदों नामा फैदोंमोन नाजानायसै हागोन ना हाया नङा होमबा ना बिसोर जाहैबाय अबायपुर जोंमा आफादनि नै बिथांमोनहा गेलेनो फैबायना गेलेसिगोन ना रेडि जाबायना प्राइजखौ लांगोन लाङा लांगोन एक नं सनापुर बिहामजो हान्जा ना बिसोर जाहैबाय एक नं सनापुर बिहामजो हान्जा बिथांमोनाबो नै माने दिरुं बोनाय बादायलायनायाव 3 टिम जाबाय नै जोंहा माने प्रेसिडेन्ट बायद'आबो गेलेगोन बायद'आ आगे-फिसे गेलेनाय रेकर्ड दंना गैया दिरुं बोनाया गेलेनाय दंखायो नङा होमबा ना दिनैबो माने जा प्रेसिडेन्ट बायद'आ गेलेना फैदों नै नायनोसैफोरखौ दा बिथांमोन प्लेयारा नै जोंहा आदा आलफ्रेडआबो दंफैयो आदा आलफ्रेडआबो बेयाव माने बाहागो लागासिनो बर्तमान आदा आलफ्रेडआ बर्तमान मोनबेसे बाहागोआव मोनबेसे गेलेनायाव दासिम एटेम्प खालामखो दिनैनि प्रग्रामाव दुरुं बोनाया सोलिगासिनो दं खेबथाम बोखांबाय नामा खेबथाम बोखांबाय आदसा खेबथाम बोखांबाय बेनि उनाव नायलांसै माबायदि ना जोबनायनिसिम दायो बर्तमान नै सलसलिया नोंसोरबो गेलेगोन नामा नोंसोर मा गामिनि अबायपुरनि फार्स्टखौ लांनो होनना फैदों ना नोंसोरो फुरा नोंसोरबो गेलेगोन गेलेया मा नोंसोर नायग्रासो नामा नायग्राबो थानांगौ बारु बिसोर जाबाय नायग्रा आरो गेलेग्राबो थानांगौ नोंसोर गेलेगोन गेलेया गेलेना फैदों नोंसोर मा गामिनि सलसलि ओमफ्राय मा होनो बोरायफ्राथ' देरहाना दंना एबार आखु बुरिफ्रा मा जायो नोंसोर गेलेगोन गेलेया आदसा बिसोर जाबाय गासिबो सलसलि टिम बिराद माने साखा फारा जानानै फैखाथारदों बिसोरो नै सनापुरा जेनबाय सोरना जेनखो सनापुरा जेनबाय सोर देरहाखो सलसलि नोंसोर गेलेनो गेलेया एबार फैबाय बिहामजो पार्टि नङा होमबा नोंसोर मा गामिनि आदसा गेलेनो गेलेया नोंसिना गेलेगोन नोंसिना मा टिम नारेंगुरा जेनबायना दायो बर्तमान देरहानासो दं नोंसिना ना देरहानासो दं नोंसिना नारेंगुरा देरहादों ना देरहानानै माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों आरो नोंसोर गेलेबावगोन ना नोंसोर एबार हागोन ना हाया माने देरहाथारगोन अके नायनोसै सोर देरहायो नङा होमबा ना अके नै दानि कम्पिटिसना जाहैबाय सानोलोबारि आरो अबायपुर गामिजों नायनोसै सोर देरहायो ओरैनो जाहैबाय अबायपुर ओमफ्राय ओरै साहा लाइना जाबाय अबायपुर ओमफ्राय नोरै खोला लाइना जाहैबाय सानोलोबारि टिम नायनोसै सोर देरहायो नोंथांमोना नायबाय था आं फारसे खोन्थालांनोसै दायो खेला जागासिनो नै जाजमेन्टआ सिगनेल होबाय माने जाजमेन्टआ एबार स्टार्ट होसिगोन खेलखौहाय 1 गो ओइ अबायपुर टिम बे जाबाय अबायपुर टिम नैबे सानोलोबारिनिया नारेंगुरि नारेंगुरिया उइनार जाबाय खलबारिया जेनबाय बे जाबाय नारेंगुरिनि बिथांमोना पुरा रेडि जाथारबाय नै नारेंगुरि ना बिसोरो आदसा मोजां गेलेना नारेंगुरि टिम
우리가 방침 보는 나는 그렇게 싫어. 나른구리야 대하바이. 나른구리야 대하바이. 나른구리 우이날. 나른구리야 신문과 파스프라이 랑카등. 당내 부스라나. 당내 부스라. 이바로 랑근나? 이바로 랑근. 이바로 슬길리야세. 당내 바로 gelदोंमोन. 바이바요. 아차 이바로 랑근 네 비थांमोना 나른구리निया. नायबावसै एबार खेबसे दंबायो. खेबसेसो देरहाबावो नायबावसै. नोंसिना मा होनो कलबारिनि? एबार खेबसे जेनथ'बाय. एबार देरहानोसै. दायो माबा सेनाव सोनापुर यामजा हानजा 양산자 देरहाबायना? देरहाबाय आच्छा दुरुं बोलायनायाव मेंदों नामा बिरादनो? बिराद मेङो थांनाय बाराव गेलेना गेलेयाखैमोन? थांनाय बाराव जों मिथियाखैमोन ओमफ्राय गामियाव गेलेबाय थायो ओमफ्राय एबार मिथिनानै जों सिगां फैग्रोबाय थेवबाबो देरहाबायना? आरो नेक्स्टआव फैबावगोन ना? दै लोंनायनि र' हाला बिथाङा बिराद मेंबायनो नारेंगुरि एबार इसे जाबाय आब' जेनबाय लांनाय जायाखै मोनथ'वाखै गासैबो मोनजोबो जायनो खम टाइमनि गेजेराव खुनो हागोन बिसिनि टाइम खुनो हायाखै नुदों नामा खुगाजों लाब्रा खुगाजों लाब्रा बिदिबा जायाना नुदों नामा जालाय माथो आदाया हाया माने ट्राइ खालामनायदोंमोन आङो खिन्थु जायासै खाथियाव बुहैलायनो जायासै माथो हा बिदि माने बिदि होनो मोनाब्रा देब्रा नों माबागोन ना एबार जाहैबाय माने दैबोरि गेम दैबोरिनि बे खेला माबायदि दैबोरिथाय आं नुफेराखै मा गेम गेलेनो लादों नोंसोर एबार दैबोरि ना दैबोरि आच्छा माबायदि दैबोरि एबारसो नुसिन आङो दैबोरि बे जाबाय माबा दैबोरि गेमनो दैबोरि एबार गेलेनाय दैबोरिखौ मा खालाम बे दिनखौ बारनांगोन नामा देलाय खेबसे खोन्थानायलाय मादि दै दै बोरि आच्छा जासे जोंना आब'आ खोन्थाबाय मादै गेलेनांगौ दै एन्ड बोरि दै आरो बोरि दै बोरि आंबो एबारसो नुसिगोन दिनैसो फार्स्ट टाइम आं बिदि गेलेनायखौ नुगोन मा गेलेनो मोन्दों दैबोरि देलाय एसे बारनायनायलाय दै आच्छा बिदि गेलेयोना ओमफ्राय जुदि दिरुंखौ गायोबा मा जागोन
दिरुंखौ गाबाथाय रंजागोन ना दै बोरि माने दिनैनि दै आरो बोरि माने खेला गेलेनाय बादायारिफ्रा आं नोंथांमोननो खोन्थाबाय गासै 20 जनसो जागोन नामा नायनोसै सोर माबायदि गेलेयो साउन्ड नांगौलै साउन्ड नङाबा जानाय नङा नोंसिना मा गामि होनदोंमोनलाय हा नारेंगुरि एक नं नारें मा होनदों नारायणपुर ओमफ्राय दा नोंसोर फाइनालाव मा जादों फाइनालाव देरहाखोना ना जेनबाय देरहाबाय ओमफ्राय थांनाय बारावबो नोंसोर गेलेदोंमोन नामा गेलेदोंमोन थांनाय बाराव मा प्राइज मोन्दोंमोन नोंसोरो 3000 मोनदों फार्स्ट प्राइजखौ मोनखादों फार्स्ट मोनदों माने देग्लायबो फार्स्ट प्राइज नङा होमबा ना होमबाथ' नोंसोरजों बे निमां एरियायाव नोंसोरजों बायदि दिरुं बोनायाव रावबो हाथ'वाखै बर्थमानसिम नङा होमबा मा नोंसोरो दैलि प्रेक्टिस खालामो नामा खालामा ना खालामफेरा ना माने जेनेबा बिदिनो खामानि मावो आरो न'नि नङा होमबा ना आदसा बिसोर जाबाय नारेंगुरि गामिनि बिथांमोना माने फार्स्ट उइनारखौ मोनबाय ओंखायनो आं बिथांमोनखौ एसे सोंलाय फिननाय लादोंमोन बिथांमोना माने बुंदों माने जेबो बिदि प्रेक्टिस खालामनाय गैया आरो थांनाय बारावबो बिथांमोना गेलेदोंमोननो गेलेनानै बिथांमोना माने फार्स्ट प्राइजखौनो मोनदों होनना बुंदों आरो देग्लायबो बिथांमोनानो माने नारेंगुरिनि टिमानो फार्स्ट प्राइजखौ मोनबाय बिहामजो हानजाया होथेबाय थायो दानिफ्राय बाजै स्टार्ट खालामनांगौ से माथो न'जों न'सो जाबाय बिबाजै बिबोनां जाबाय माथो बिबाजै बिबोनां सोर मोनखो फार्स्ट प्राइजआ नों मोनबाय ओमफ्राय सोर जेनखो सोर बिलाय मा जायो बिबोनां जाबाय माने गेदेरा हदाय गेदेरखा नङा होमबा उन्दैया उन्दैखा ओंखायनो गेदेर सानैजों माने प्राइजखौ रानना लाबाय नोंसोर नङा होमबा ना
बिबाजैया देरहाबाय बिबोनाङा जेनबाय माने दै बोरियाव माने बे जाहैबाय सियार सिख'लायनायनि बदलै माने बे दिरुं बारनायखौनो होदों आरो दै आरो बोरि होननाय